तामुलपुर जिल्ला खुंथाया बारहुंखा रिमाल फैगोनखौ लानानै रायजो राजाफोरनो सांग्रांथि होदों। रायजोनि दाब दाब जिल्लायाव अखा हानायजों बारहुंखा रिमाल फैगोननि हाई अलर्ट फोसावदों। बेनि गेजेराव तामुलपुर जिल्लायाबो गंसे। तामुलपुर जिल्लायाव 27 आरो 28 मे बे साननैयाव बारहुंखा रिमाल फैगोननि हाई अलर्ट फोसावदों आरो रायजो राजाफोरखौ सांग्रांथि थानो होदों। तामुलपुर जिल्ला खुंथाया तामुलपुर जिल्लानि साखाथि आरो दैमा दैसाफ्राव दुगैनो थांनाय, ना हमनो थांनाय, दैमा सेराव बेरायनो थांनाय बायदिखौ बादा होदों तामुलपुर जिल्ला खुंथाया। बेजों लोगोसे अखा हाबाय थानाय समाव आबाद फोथाराव ओंखारना खामानि मावनायखौबो सांग्रांथि होदों। फारसेथिं दैबाना जागोननि हाई अलर्ट फोसावनायजों गोनांथि जानाय मुवा बेसाद, गाननाय जोमनाय, जि जोम, बिजाब, ओंखाम ओंख्रि संग्रा, खावग्रा आइजेंखौ रैखाथि गोनां जायगायाव लाखिनो थाखाय खावलायदों तामुलपुर जिल्ला खुंथाया। जुदि सोरबा सुबुंफ्रा बारहुंखा आरो गोबां अखा हानायजों भुगिनानै रैखाथि गैयै जायोब्ला 03624100938789394 बे जानबुं नाम्बाराव कल खालामना खोन्थाहरनो खावलायदों तामुलपुर जिल्ला खुंथाया। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।